दिनै 5 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ मेकानिकेल पेन्सिल डे महरै फालिनाय जायो। मुलुगनाङैनो बोसोरफ्रोमबो 5 जुलाइआव मेकानिकेल पेन्सिल सान फालिनाय जायो। पेन्सिलनि गिबिसिन प्रोटोटाइपखौ 1565 मायथाइयाव कनराड गेसनारआ डिजाइन खालामदोंमोन। बिथाङा सासे स्विस नेचारेलिस्ट आरो बिप्ल'ग्राफारमोन। गिबिसिन पेन्सिलफ्रा ग्राफाइट लावथिमोन जाय दुरुंजों खोबथेजानायमोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।